नियम आयेन आसाम लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 चैप्टार 10 बा आसाम लैंड पॉलिसी 2019 बेफोरखौ भंग खालामजोबनानै अकल राजनीतिक कारणाव भट बेंकनि सार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन। सिख शेड्यूलनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौ थाखाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोंनि जिखिनि पलिटिकल रिजार्वेशन कन्स्टिट्यूशनल रिजार्वेशनखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै जों बे खोथाखौ स्पष्ट बुंनांगोन। दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो क्लियारलि बुंनो नागिरदों जे जोङो खोनाबाय थादों बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव गोदानै सरकार फैनायनि उनाव हा पाट्टा होनो बिथाङा नागिरदों आरो जायफोरा हा गैजाया जायफोरनियाव हानि डकुमेन्ट्स गैया बिथांमोननो हा पाट्टा होनो नागिरनाय जि रिजोल्यूशन डिसिजन बेखौ जों वेलकाम खालायो। कारण थांनाय समावबो थांनाय सरकाराबो माखासे हा पाट्टा बिथांमोनाबो होनानै गालांदों। किन्तु खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि सिक्स शेड्यूलनि हाखौ होनो थांनायाव हा पाट्टा होनो थांनायाव जाहाथे बेयाव बे खोथाया स्पष्ट जायो जे रियेल इन्डियान सिटिजेना सोर, प्रकृत भारतीय नागरिकआ सोर, आरो लोगोसेनो 2003नि सिगां बेयाव ट्राइबेलजों लोगोसे बनाफाइड जायफोर सेटलार सिटिजेन्सफोर दङमोन बेयाव एसामिस इन्डिजिनियासआनो जा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा कारण बिटिसि सिक्स शेड्यूलाव लिरनाय दङ जे ट्राइबेलनि अधिकाराबो प्रोटेक्शन थागोन एज वेल एज नन ट्राइबेलनि अधिकाराबो बेयाव प्रोटेक्शन थागोन। किन्तु खोथाया जाहैबाय रियेल भारतीय नागरिक 2003नि सिगां जायफोरनि बिमा बिफाया दङमोन आबै आबौआ दङमोन आजै आजौआ दङमोन दा फिसा फिसौआ दङ बिसोरहा हा मोननायाव जोंहा आपत्ति गैया। आरो बेलेन्स ब्लक जिखिनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ 19टा बे बेलेन्स ब्लकआव जायफोरा प्रोटेक्टेड क्लास ट्राइबेलनि राइटआथ' थाखानांगोनखा प्रोटेक्टेड क्लास जि मोनब्रै हारि दङ बिथांमोनाबो बेयाव अधिकार दङ गावसोरनि हानि डकुमेन्ट्स पाट्टाखौ बिथांमोना मोनगोन। किन्तु नियम आयेन आसाम लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 चैप्टार 10 बा आसाम लैंड पॉलिसी 2019 बेफोरखौ भंग खालामजोबनानै अकल राजनीतिक कारणाव भट बेंकनि सार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन आरो जों मालाबाबो हास्थायनाय नङा मालाबाबो लुबैनाय नङा। दानि सरकारा हा पाट्टा होथों जों वेलकाम खालामो स्पष्ट खोथा। किन्तु रियेल इन्डियान सिटिजेन आरो 2003नि सिगां जायफोरा बनाफाइड सिटिजेन बनाफाइड सेटलार्स आरो इलिगेल एनक्रचार्स फरेन नेशनेलफोरनो जाहाथे मालाबाबो हा पाट्टा होआ बे खोथाखौ रायखांनाय लोगो लोगो साननानै लायो जे फरेन नेशनेल इलिगेल सेटलार्स बा इलिगेल एनक्रचार्स होनना बुंनाय लोगो लोगो जोंखौनो बुंदों नामा बिथांमोनाबो स्पष्ट जानांगौ। जोङो गासै हारिखौ टार्गेट खालामनो नागिराखै कारण भारतआ मोनसे सेकुलार कान्ट्रि भारतनि जे गासैबो खनायाव गासैबो माहारिफ्रा थाबोदों। किन्तु सिक्स शेड्यूलनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौ थाखाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोंनि जिखिनि पलिटिकल रिजार्वेशन कन्स्टिट्यूशनल रिजार्वेशनखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै जों बे खोथाखौ स्पष्ट बुंनांदों आरो स्पष्ट नीतिजों दानि आथिखालनि काउन्सिला जाहाथे हा पाट्टा होनाय खामानिखौ मावो कुनु कारणाव इलिगेल एनक्रचार फरेन नेशनेला इलिगेल भाबै आयेन भंग खालामनानै जाहाथे हा पाट्टा मोना बिनि फारसे बयबो नोजोर होनांगौ आरो सरकारा बिनि दायित्व आरो बिबानखौ लानानै खामानि मावनांगौ अब्लानिया रायजो राजाया बयबो वेलकाम खालायगोन। दा बेखायनो कार्बि आंलंनि जि जाथाय बे जाथाया गावनि हारिनि ट्राइबेलनि सिक्स शेड्यूलनि अस्तित्वनि खैफोदखौ मोनदांनानैसो जादों। कारण बिथांमोना बुंदों दिनै कार्बि आंलंआव 10 लाखनि खाथि खाथियाव पपुलेशन दं बिनि मोनसे समाव 70-75% दिनै कार्बि आंलंआव कार्बिफोरनि पपुलेशना 35%आव फैबाय आरो कार्बि आंलंआव बर'फोरबो दङ 45,000 50 बोसोरनि सिगाङावनो दिनैबो 45,000आवनो दङ बर' ट्राइबेलफोराबो बेयाव बारायाखै। बेखायनो जोङो आसामनि रैखाथिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो सिक्स शेड्यूलनि रैखाथिनि बाथ्राया फैगोन। सिक्स शेड्यूलनि रैखाथि बाथ्रा फैनाय लोगो लोगो गासै आसामनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि रैखाथि गासै बर'फोरनि आसामाव
रायजो जानाय बिसोरनि रैखाथिनि बाथ्रा आरो सिक्स शेड्युलाव रायजो जानाय ट्राइबेल माहारिनि बाथ्राया बेयाव फैयो। बेखिनि खोथाखौनो दिनै बुंबाय आरो फैबाय थानाय समाव कार्बि आंलंआव जाहाथे गोजोन सान्थि परिबेसा आरोबाव माने बाहाल जायो बिनि थाखाय गासैबो हारि माहारिखौ सान्थिनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय। गोजोन्थों।